गुगल पे आरो फन पे बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गुगल पे आरो फन पे बाहायग्राफोरनि थाखाय फैदों गोदान नेम। बे गोदान नेमा 1 नबेम्बरनिफ्राय गोहोम गोग्लैदों। नंगौ, बे समाव गुगल पे आरो फन पे बाहायग्राफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा UPI जों ट्रेन्जेक्सन खालामनायनि सिगां बे नेमखौ मिथिनानै ला। 1 नबेम्बरनिफ्राय गोबां गोदान नेमफोर गोहोम गोग्लैदों। नोंथाङा UPI पिन नम्बर बाहायालासेनो रां हरनो हागोन। पिनलेस आदबजों ट्रेन्जेक्सननि थाखाय नोंथाङा गोदान नेमफोरखौ बाहायनो हागोन। गुगल पे आरो फन पे बाहायगिरिफोरा 1000 रांसिम पिन नम्बर गैयालासे लेनदेन खालामनो हागोन। NPCIआ गिबि खेबनि थाखाय अट' टप-आप सुबिदा लाबोदों। बेनि गेजेरजों रां हरनायनि सिमाखौ बांहोनो हायो। बे गोदान सिस्टेम पिनलेस आदबजों 4000 रांसिम सोलाय-सोल' खालामनो हागोन।